सोलायनाय परिबर्तन नांगौ बा सोलायनाय नांगौ। बै दिनैनिफ्राय मा होनो 5 बोसोर आगोलाव जाय सिख्लाखौ जाय एक्ट्रेसखौ खुदुमगोन मालाय आगोलावनो प्लास्टिकखौ ओरै सोंनो थाखायो। प्लास्टिक हा बे प्लास्टिक सायावसो खुदुमनो मोनो। बाथौखौ सिबियो नंगौ, ओमफ्राय मा होनो एसे सेरखाय बेरखाय आरो एकता होननाया एसे खममोन। जायखिजाया बाथौ जों मा होनो दा उन्दैनिफ्रायनो जोंबो जोंनि न'खराव जेनेबा खोथानि खोथा बाथौ सिबिनायखौ जों नुबोदों। जों जेब्लानिसिम बुजि मोनो रायलायनो रोंगौ रायलायनो रोंबाय बे समनिफ्रायनो जोङो मा होनो न'खरावबो बाथौ सिबिनायखौ जों नुबोदों, गुबुनाबो नुदों। नाथाय जों उन्दै उन्दै समाव एसे सेरखाय बेरखाय जाना दंमोन। बाथौखौ सिबियो नंगौ, ओमफ्राय मा होनो एसे सेरखाय बेरखाय आरो एकता होननाया एसे खममोन, गावबा गावमोन। बिदि फोसाबनायनि मुङाव बेफोरबायदि गोरों गोरा मानसिफोरा दावगाबोआखैमोन, आवगायबोआखैमोन। नाथाय आथिखालाव बिदि नंलिया। दा गासैयावबो गोरोबलायो, माने मा होनो गोरों गोरा बिथांमोना बाथौखौ फोसाबनो दावगाबोबाय। माखासे गोरों गोरा सुबुंफोरा दायित्व लाबाय, बिबान लाबाय, नङा होमबा? दा जायखिजाया ग्रोम ग्रोम बिदिनो बाथौ फोरबो खेराइ फोरबो जायखिजाया जों जोबोद जोंगा मागा नुनो मोनो। दा जोबोद गोजोननाय मोनो। होमब्लाबो बै समावबो गावबा गाव खालामदोंमोनबाबो गोरों गोराफोरा बांद्राय बिथोन होआखैमोनब्लाबो, नाथाय बाथौसाफोरा न'खर न'खर बाथौखौ सिबिबोबाय थादोंमोन। गुबुन धोरोमाव खायसे खायसेया जायखारलांदोंबाबो गोबाङानो बांसिनानो जायखारलाङाखैमोन। बे बाथौखौनो हमथाबनानै थाबाय थादोंमोन। दिनैबो बिथांमोना बाथौसा हिसाबैनो दङ। दा दिनैनिफ्राय बै जों उन्दै उन्दै समाव, नङा होमबा? बै समाव माखासे गोरों गोराफ्रा बाथौखौ फोसाबनो, बाथौखौ हमथानो दावगाबोनायमोनबा निस्सय गुबुन धोरोमाव बर'फोरा बास्लायनाया खम जागौमोन, बहुद खम जागौमोन। नाथाय बहुद मा होनो नांगौबायदि गोरों गोरा बिथांमोना दावगानानै फैयाखैमोन बाथौ फोसाबनो थाखाय। बेखायनो खायसे खायसेया बाथौनि अनगायै गुबुन धोरोमाव बास्लायलांदों। नाथाय जिखिनिया हमथादों दिनैसिमबो दं। दा दिनैथ' मोजाङानो जाहैबाय, जेरावबो लोगो मोनो, जेरावबो बिदि मा होनो बाथौनि फोरबो खुंदों, बायदि बायदि आरो खौसेथि दं। जायखिजाया धन्यबाद। नैबे रुपहि बियाब बाथौ सिबिसालिनि बेन्दोङाव सानबानि हाबाफारि लानानै 3थि काति माइनाव बाथौ खेराइ फोरबोखौ फालिनायनि थाखाय आं जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय। आरो दिनैनि बे मोनाबिलि हारिमु देंखो मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय आंखौ लेंहरदोंमोन। दा बे लेखायै आंबो सौफैबाय। आच्छा, दा जायखिजाया दिनैनि बे हारिमु मोनाबिलियाव नोंथांमोना मेथाइ रोजाबनाय, मोसानाय खोनासंनो बा नायनो होननानै फैदों। दा जायखिजाया आं दिनैनि बे देंखो मोनाबिलि हारिमु आफादखौ दिनै बेखेवना होनो होननानै फैनाय जाहैबाय। दा खायसे खायसेया मा होनो आंखौ मानसिफ्रा सानखायो बा मिथिखायो, फेस्ला मा होनो फिल्माव दिन्थिबाय थायो, नङा होमबा? दा बे लेखायै खायसे खायसेया फेस्ला दिन्थिगोन बा बुंगोन बेखौ सानखायो, नङा होमबा? दा जायखिजाया
बैदि सिनेमायाव एक्ट्रिसफोरजों नङा होमबा सोरबा आखाइ हमो सोरबा खुदुमो सोरबा गोबाख्रबो नङा होमबा बेखौनो जोंखौ एसे दाय हमबाय थायो रायजोफोर माने जा बै भुटेन मोना नोंसोर सिनेमायाव ओंखारनानै बिदिनो एक्ट्रिसफोरखौ खुदुमो आखाइयाव हमो गोबाख्रबो बायदि बायदि बुंबाय थायो दाय हमबाय थायो आसलथे नंखाय दे रायजोफोर जोङो बै एक्ट्रिसफोरखौ बा सिख्लाफोरखौ खुदुमो नंगौ सिनेमायाव नङा होमबा किन्तु डाइरेक्ट नङा बे खावलायाव प्लास्टिक सिथाबहोयो दै प्लास्टिक सिथाबहोयो बे प्लास्टिक सायावसो जों खुदुमो बेखौनो रायजोफोरा मा होनो एकदम खुदुमथारो आखाइयाव हमो गोबाख्रबो सानबाय थायो जा बे पुतिन मोनानो दाय हमबाय थायो एक्टरफोरा बिदिनो एक्ट्रिसफोरनि खावलायाव खुदुमो बायदि बायदि आरो नंखाय खोथा नंखाय एकदम नंखाय दे रायजोफोर थारमाने एसे नेम दं नोंथांमोना मिथिजोबा जाय सिख्लाखौ जाय एक्ट्रिसखौ खुदुमगोन मालाय आगोलावनो प्लास्टिकखौ ओरै सोंनो थाखायो प्लास्टिक बे प्लास्टिक सायावसो खुदुमनो मोनो एकदम दिनै क्लियार जाबाय नङा होमबा डाइरेक्ट नङा दे किन्तु इनडाइरेक्टसो प्लास्टिक सायावसो खुदुमनो मोनो दा बै भुटेन मोना मिथिया बेखौनो दाय हमबाय थायो दिनैनिफ्राय क्लियार जासिगोन निश्चय ना दा बर' सिनेमाबो एसे दावगाबाय दे मा होनो बोसोराव 10टा 15टा 20टा सिनेमा ओंखारो दाना नङा होमबा बर'फोरनियाबो गुबुनफोराथ' बांसिन हिन्दीफोरा असमियाफोरा नङा होमबा बांसिन जोंनिया दा 10टा 15टा ओरै बोसोराव ओंखारो खिन्थु जोंबो सानना लायो मा होनो एसेबाबो दावगाबाय रायजोफ्राबो अनसायो नायो खिन्थु बै गंगारफोरा बै भुटाननि नङा होमबा दाबो डेभेलप जायाखै दाबो थारमाने मोनसे सिनेमाखौनो थारमाने गोबां बोसोर नांथाबनो गोनां जायो थारमाने सिनेमाया खम मानो खम जादों मिथिगौ ना आवगोलाव जों जेनेबा आलायारन दायना बायदि बायदि सिनेमा प्रडाक्सन खालामनायनि आगोलावनो बिथांमोनाबो नाजादोंमोन गंगारफोरा सिनेमा खालामनो दा बिसिनिया एसे आलादामोन साननायफोरा थारमाने स्क्रिप्टआव ड्रामायाव मानसि सासेखौ सुथारनाय दं नङा होमबा बिथांमोना फिल्म शुटिं खालामनायनि आगोलावनो रिहार्सेल होयोमोन बे रिहार्सेलाव मा खालामोमोन जाहैबाय मानसिखौ सुथारनांगौ डाइरेक्ट सुथारखायो जाहैबाय रिहार्सेलावनो सुथारबायनानै थैबाय रिहार्सेलाव द्रप जाबाय बिदिनो सिनेमा शुटिंआबो द्रप जाबाय मानसिखौलाय बाव बुंबाय थानो नङा होमबा बिदिनो थानानै उनाव मा जानोसै दानसेसोनि उनाव आरोबाव मानसि नागिरना लाबोबाय मानसिखौ लाबोनानै रिहार्सेल होबाय बुथारजानाय पार देथारजानाय डाइरेक्ट रिहार्सेलावनो देथारखायोमोन जाहैबाय थैबाय लेलाबाय बिनि उनाव आरो हाहाकार जाबाय नालाय रिहार्सेलाबो बन्द जाबाय सिनेमा शुटिंआबो बन्द जाबाय बिदिनो बहुद लेट जालांदोंमोन जाहैबाय दा जोंनि साय उनाव दं आरो बिथांमोना जोंनिया बोसोराव 10टा 15टा फिल्म ओंखारो बर'फोरा नाथाय बे गंगारफोरनिया बिदि गोबां गैया एसे उनाव दं आरो जोंनि साय एसे माने बहुद उनाव दं माने साननाया उल्थामोन नालाय रिहार्सेलावनो सुथारखायो फाग्लाफोरा बिदिलाय बोरै जानो दा बेफोरखौ गारबाय बे सिनेमायाव ओरैनोसो बेफोरो खालामफ्लायो बेखौ दा बिसोरबो सानबाय बिदिनो खालामफ्लायो आरो दासो एसे दावगाहांदों होमब्लाबोथ' बहुद बेक जाबाय नङा होमबा दा बुथारजानाय सिन दं डाइरेक्ट देथारखायो बिदिबालाय बोरै जानो सोर मानसिया आवगायबोनो नङा होमबा दा बेफोर गैला रायजोफोर दै
दा जायखिजाया एसे माबाखौ बुंनोसै आङो मा होनो परिबर्तन सोलायनाय परिबर्तन नांगौ बा सोलायनाय नांगौ बै दिनैनिफ्राय मा होनो 5 बोसोर आगोलाव जोंनि बिटिसि ओनसोलाव परिबर्तन नांगौ सोलायनाय नांगौ होननानै गोबां दावराव जादोंमोन बै समाव बिदिनो जों गामियाव जोंहानि न' खाथियावनो सानै बोराय बुरै मानिबा कारनाव नांलायलायबाय बोराय बुरै ओरैबायदि नांज्लायबाय समाधान गैया लास्टआव बोराया बुंबाय आं बे न'आव दिनैनिफ्राय थालिया थांनोसै आं गुबुनाव अखानायै बोराया गानै जोमै ओंखारलांबाय सिमला बाजाराव उद्देश्य गैया बोराया बाव थांगोन जायखिजाया बुरिजों नांलायनानै थांदों बासआ ओरै खोलाहा मोखां जानानै दं बे बासाव सोङाखै गाखोहैबाय बासआ दसे उनाव खारबाय खारनानै बिदिनो थाङै गुवाहाटि सौहैबाय बासआ खिन्थु बोराया मिथिया गुवाहाटि नामा गुवाहाटियावबो थांफेराखै गुवाहाटियाव मोनहैबाय आदाबारियाव राखिहैबाय बहुत मानसि गुवाहाटियाव गारि गुरा बहुत होंगो दोंगो गोजौ बिल्डिं सानबाय बोराया बा गुवाहाटिया बिदिसो आं थांफिननो हागोन ना दा आन्दायगोन सानबाय बोराया दसे उनाव बै मा होनो सिटि बास बेनि मानसिफ्रा बुंबाय भाङाघर बोराया सानबाय भाङाघरखौथ' आं खोनादों बेवहाय बेमारि मानसि लाङो जों गामिनिफ्रायबो लांदोंमोन आं गोसोआव दङ खोनादों नायहैनायनिसै आं भाङाघरा माबायदि बै सिटि बासाव गाखोबाय थांबाय थाबाय मोनसे समाव भाङाघर मोनहैबाय राखिबाय बोराया ओंखारबाय जोबोद गिदिर मोनसे बिल्डिंआव हाबहैबाय बोराया हाबहैना नुबाय आसोल बे भाङाघरनि मेडिकेलाव हाबहैफ्लांदों बोराया बिदिनो मा जानायसै हाबहैना नुबाय बेमारि मानसिफोरखौ सोरबाया थैलाला लिला गाबसाव खुसाव सोरबाया थैबाय थैनाय बे मानसिजों बेमारिजों थांफाग्राफ्रा मा होनो गाबसाव खुसाव बिदिसो भाङाघराव दसे उनाव नुबाय मोनसे जायगायाव साबासो मानसिया मोखां नायज्लायज्लाय गसंनानै नेनानै दं बोराया थांबाय थांनानै नायबाय मा नायदों मा नुबाय दं मा नायबाय दं माने बै मानसिफोरा लिफआव गाखोनो नेबाय दं लिफआव गाखोफैदों ना रायजोफोर बै टाउनफोराव थायो बरपेटा रड गुवाहाटि नलबारि बायदिफोराव थायो लिफआव गाहायावबो थांनो हायो गोजौआवबो थांनो हायो गाखोना बे नेबाय दं मानसि साबबासो ओमफ्राय बोराया लिफखौ मिथिया गाखोफेराखै मा होनो नायबाय बोराया दसे उनाव सासे बोराय मानसि थांबाय गाखोबाय थांबाय दसे उनाव सासे सेंग्रा मानसि फैबाय बे लिफजों गाखोनानै आरे बोराय मानसिसो थांदोंमोन दालाय मा सेंग्रा मानसि फैखो थांबाय दसे उनाव सासे बुरि मानसि गाखोबाय थांबाय नाथाय दसे उनाव सासे सिख्ला मानसि गाखोना फैबाय बे लिफजों गावबा गाव डिउटि सानबाय बोराया बै बुरि मानसिया सिख्ला जाना फैबाय बे लिफआव थांनानै साननाया भुल जादों बोरायनिया दै साननाया भुल जादों बै मानसिफ्रा दि होनदों सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ आसोल जायगाया बेवहायसो दं माने सोलायनाया परिबर्तना बेवहायसो जायो इमान मोजां सुबिदाखौ जोंनो खोन्थायाखै सानबाय बोराया आंबो रावनोबो खोन्थाया आंबो न'आव थांनोसै आंनि बुरिखौ लानानै फैनोसै बेयाव गाखोनानै जोंबो सेंग्रा सिख्ला जानोसै थांबाय बोराया न'आव थांनानै बुरिखौ खोन्थाबाय बे जायगायावसो दङ सोलायनाया परिबर्तन जानाया बुरिया सिख्ला जायो बोराया सेंग्रा जायो बेवहाय जों थांनोसै गाखोनानै सेंग्रा सिख्ला जानोसै जोंबो रावनोबो खोन्थाया थांबाय थांनानै थिग बे जायगायाव भाङाघराव
बे लिफ्टनि खाथियाव गसंहैबाय गसंहैबाय गसंनानै बुरिया गाखोग्रोबाय थांबाय थांबाय गाखोलांबाय थांबाय दसे उनाव सासे मोजां धुनिया सासे सिख्ला नार्स गाखोबोनानै ओंखारबोबाय बे लिफ्टजों बोराया फाग्लाया सानबाय गावनि बुरिया सिख्ला नार्स जाना फैबाय भुल जादों आसलते बोरायनिया खिन्थु साननाया सानदों आरो आयु इमान मोजां धुनिया आंनि बुरिया सिख्ला जाबाय नार्स जाबाय इमान धुनिया थौदो बुरै न'आव थांनोसै सानैजों मोजाङै रायजो जाहैनोसै ग्रें ग्रें आखायाव हमना बोबाय गोबाख्रब बायबाय बे नार्सआ दाख'बाय बोरायखौ रायबाय मा अभद्र बेबहार खालामदों नोंलाय आंखौलाय हा आंनि मा जायो नोंलाय मानो आखायाव बुंदों आरो मानो आखायाव हमदों दे बिदिथ' नङाना ओमफ्राय बोराया जाबाय फैदो बुरै फैदो बुंबाय थाबाय खिन्थु मालाय बे नार्स हिन्जावसो मालाय गावनि डिउटियाव फैदों बेखौ नुनानै खाथिनि मानसिफोरा बोरायखौ हमनानै दोबोदला दामबाय बुबाय थै रनारनि गबाय दसे उनाव पुलिसफोरा हमनानै लकापआव दोनबाय बोरायखौ बोरायनि बे सोलायनो नागिरनाय बे परिबर्तन जानो नागिरनाया आद्रा जाबाय थुंगिबाय थारमाने साननाया भुल जादों बिनिया मालाय मानिबा थाखाय परिबर्तन नागिरदों सोलायनो नागिरदों नङा होमबा बोराया बेखौसो नागिरदों दा बोरायनाया भुल जादों जायखिजाया दै आच्छा दिनैनि बे 21 खालारनि बे मोनाबिलिनि देंखो मोनाबिलि बे हारिमु आफादखौ आं बेखिनियावनो बेखेवनानै होबाय होननानै आं नोंथांमोननो खख'ना होनाय जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।